हामबाय जों दिनै पार्टी आईपीएफटी गण अफिसार डिविजननि पक्ष हইতে जों खोनागा थानाय 9 तारिख जोंनि दाखौ नगरारि आंनो सदानन्द पारानि ब टंकसां साखसां साय तंनाय बरंनो टंकसं तंनाय बरंनो जोंनि चाकमा सम्प्रदायनि विकास चाकमा नामे रिंतलां फाइबनो कमल विकास बुमुं निमंत्रण खाइतलां फैगातलां फैमन परे बनो बुई बुथारे हर समन परे बनो दैमा दुंग्र थिखलाय रेखा अमनो जों जास्टिक नायो पार्टी गते पार्टी तरफ থেকে जोंनि बा जातिनि तरफ থেকে जों बिनि जास्टिस जों नायो अमन बागै जों पुलिस प्रशासनाव सानाय जे बन बुथारनाय शुद्ध दुइजन नङै मैया ताक दुइजन आसामी रमजाखा बिन लगे टाइबो दंखना हिने जों खाकाव ताइ पारान बरक जों जतन सन्देह खलायो अमन बागै मेन निमंत्रण खैनाय कमल विकास चाकमा बन रमजाय खताबो ब पलाता गय दङ बन ब दादिन रमै कारिथिनि जों पुलिस प्रशासन जों हक कसाखा एवं आगिब अ पाराव सेम टू सेम खलायो दुइजन रेगानि रांनाना थामाबाय दुइजन दैयो कुलुक जाखाय मांखा हाइबनो जों सत्य प्रमाण मायनि बागै बिनि बागै जों आन्दोलन खालामलिया तारपरे बुरिमा सानाव पञ्चरतन बाजाराव तानै बुथानानि चेष्टा खालायखा अमाबो बरक तंगै बासारि तिरखा बरकनि जे नायमुं जे चिनि चाकमा सम्प्रदायनि नायमुं हिकाय चिनि अर जारा रियां सम्प्रदाय तंफैनाय जे सासत्ति परिवार बरक न अरनि उच्छेद खायो बरक अ जागानो दखल खायनानि बागै बरक चेष्टा नाव किन्तु जों पार्टी तरफ থেকে বা জাতি तरफ থেকে जों अमाहाय खायनानि रिगलाक जों आइन बाबे शास्ति रिना नंथुयनि बरक न जों बरकनि जास्टिस नायो अमन बागै जतन हामबाय जों जत सुचारना नांनाय ताबो जारा चिनि अ एरियानि चिनि ताखुरक जों जत अमन बागै जों बन सुबासु रिनानि ताइ बिनि बागै जों खा सानानि जों जत अधिकार दङ अमन बागै जों जत फायदि जों बिनि बागै सुबासु बुरिनाय बिनि नुखुंगा बिनि ताबुक चरा चिकन चारजन एवं बिनि बिहिक दङ अ परिबाना जों मुथांनानि बागै एवं बिनि क्षतिपूरण जों सरकाराव आपिल खायनानि बागै जों जत थांचाननि बागै जों दिनै आं नरना पार्टी आईपीएफटी डिविजन कमिटिनि पक्ष हইতে आरो व्यक्तिगत तरफ থেকে ত্রিপুরাসানি तरफ থেকে आं जतन रिक्वेस्ट खायजाव हामबाय बुनो रिंगे तुई नमके बिसि बार सारियो ने जेबो कोई 4:30 राव ना आपुनि समयो ब्राह्मणी मंत्र ख्या जेबो फायदि फायग्रा दि हम कराइचिन पारावा के फायरा दि इनके बुंतो कोई बो थांजा माइ तुई चापाये तुई हर कुपै माइ तुई चापाय के बुंथां पुनि समयले सुइता रावकानै सावबि सौ तसलाय से ये रे थाबो जाबो के थांमोन से बुं फेराव फायमिया के जों फुवाय खेर तुले हा बो तारिख बो साइनमान 2 तारिख बिसिबार अच्छा इनके शुक्रबार फुवायो के जों नाय तुले फो जों माइ लाया हंले हा जेकुनु जागा पार तुले हा ब्राउन परिवार थां सुंनाय हा रोबा मिया के हिमबा फाय फैया रोले जोंले नु यासिया क्लाराव को क्या बक्रा पाराव इनके अब ने ब जां गन्थना पारा ब्रां गन्थना के मजे कमल विकास नो ने अजंत्रे पारा तब प्रणयसु तब माया तने हासामी ब्रां पारा थांफु के प्रणयसु नो जखो रां तुइनु हासि के बिन बि न सुहा पाना पारा बा मा जां कमल सुखा पुंतो रो नाउ पारा पुंतो पारा वसे क्लाराव से नु यालिमति थांपाय मी काला जारी विचार थांपाय माइ विचार बृति खेले मने अरे हियारो तुइनु पाय बाइकले के कमल विकास माले हाला माओ माले के कमल विकास नो हिया कमल नुं या विज्ञान फानु न नुगुराय नु निमंत्र रिम नो फायो इनके बो सा समय नो हाला बो फायमो सातंको स्राग बाचा को मसाला से थाबो ओ मा संके बो फाया पियो तानु के फायो पियो ज जी चले ब्रुक मा या के नांनि मो न चने थाना मा जानाय नाही साना ए आसु साये न चों नाइतु लहा पाराम ब्रुक फ जत नाइतु लाये मा या के थाना थांगे जानाय लेहा थाना थांगे जानाय लेखो हरनि एमने जायो हमसा कानु नै ताराव दे का थास तो हरवा आबो केंगे फाइलेहा जों पुलिस दै बिए जबा लानि हे ब्राउन कै पुलिस र जबा लानि फाइना हरन चिन्दे आबो हरिया सालो से फायो पुलिस दै फाइके नाइतु
nai matang ke phaile ke ma ke ha bim bi ke ham pha ke ha tong so no tong so ke ma police rok ma hi jo ba la chong ba ro samle dai ja phai bo phai ya si pho si ya chong la du chong le to mi ma che ma nu ya ni ken sa la lem ti thang du chong thong wo aro no chi na ro no cha nai puru to ya ke ma pai thong wo kong ba ye chung la ke si muk le ma tong hu brang sa wo na mai ni kau Inte bini sarok lai koi jona ka. abo ke nugrai nim sa de Nograni. klaro khru tham bre ke ha brang khu bre ka o ke ha ke bu hugra tha ke choi do bas